Guys, अमाया मोजांथार माथो दिनैनि अमाया बे अमाखौ मामाया लाबोदों आरोना ओरैसलै आंना गन्थङा होथेजोब्बाय गाइस आं माने बिराद गगा मोनदों आरो नै आं संनो स्टार्ट खालामनोसै गाइस अमाखौ स' गाइस नै अमाया आंना रुगारनानै लाखांबाय ओमफ्राय नै पियास दरसे सामब्राम गुफुर हाइजें इयो गुलमरिस जिरा ओमफ्राय दुन्दिया बेगर आरोना बेखौ गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय ओरैजाय थावबो होना लाबाय संनो स्टार्ट खालामसै गाइस जोंना दै गैलालै नै दै जोब्बाय मा खालामबावनो माजों थोरसि लथा मा सुनो गैला इदिसो गबाय नै मा खालामबावनो थावा दुंबाय दा आङो पियासखौ हरनोसै गाइस नै पियासआ आंना खामबाय दा आङो बेखौ हरनोसै अमाखौ संख्रि हालदै गाइस आङो नैबेखौबो हरफाखानोसै नै सामब्राम गुफुर हाइजें आरो बानलुखौ खेबसेनो बरियानो खोबना दोनथ'नोसैलै गाइस दा आं पेकेटनि मस्ला माखासे हरनोसै गाइस आंनियाव माबाखौ मा होनो पेकेटनि मस्लाखौ मिट मस्ला होबाय ओमफ्राय धनिया पाउडार जिरा एसे होबाय ओमफ्राय लाल मिर्च माने रेड चिली एसे होबाय गैला ओमफ्राय जेबो होआसै ओमफ्राय नैयाव देना लाखानाय बायदि बेखौबो एसे होनोसै बारा नङा होबाय बारा होबाथाय गोथाव मोनजानाय नङा एसे एसे होना लाजोब्बाय आङो अमा गोजानो संगोन आरोना जेबो होआ इयाव खोबना दोनथ'नोसैलाय स' गाइस नै आंना अमाया जि बरियानो जाबाय आं दा दै हरनोसै आरोना थावगोन ना थावला मिन्थिला गाइस दा दै हरनोसै वाव बरियानो गोदौबाय थाथोंसै अमा होनबाथ' थैनायजों समान गोथाव मोनखायोना गाइस जाबाय खोबना दोनथ'नोसै आरामनो गोदौबाय थाथोंसै गाइस नै आंना अमाया जि बरियानो गोदौगासिनो आरोना आरामनो गोदौबाय थाथोंसै नायलायनोसै गाइस वाव नै मोनथारसिगोन आरोना दैया जब्बानो जासिगोन वाव खोबना दोनथ'नोसैलाय स' गाइस नै आंना अमाया मोनबाय आरोना वाव बरियानो गोथाव नुवाखै नामाथाय
जेबो होआखै नालाय बारा गोथाव नुवाखै खोमालै गाइस नायदो अमा गोजासो आं दा दुन्दिया होनोसै आरोना दुन्दिया गाइस दुन्दियाखौ होनसै बरिया वाव गोथाव नुखाबायलै संख्रि साखिनोसै गोथाव जादोंना जायाखै गोथाव नङा संख्रि नायदोंना नाङाखै एसे होनांगौ वाव गाइस जि गोथाव नुखाबायना नै सयथिबोलै खांनोसै गाइस जाबाय गाइस अमाया बोरै जादों मामानो जानो हैनि र' ओइ प्लेट हरलाय प्लेट दंखायो नामा मामानाव गैयाना गाइस मामानो हैनोसै आं गोथाव जादोंना जायाखै साखिनो थाखाय এইটো চাকি চাওকচোন কেনেকুৱা হৈছে তা নহ'ব হিন্দাই দিয়া নাই দে জানানে লে মজা रुइदों मजा जादोंनो आंलाय नायालाय नोंलाय राजिबे नङा ना खाबानो iya malah nak ने ना oma saya आंना नायानो बेस्टलै साहा लोंदोंनो बिसोरो गोजा गोजा लाल साहाजों नाखाव गाइस नै ओंखाम जानोसै दासो बेदरा गुसु जालायलांबाय दां बेखौ हायनोसै